दायो प्रेम लीला जायखौ गोसो थोदों बे जाहैबाय माने बेहाबो हौवा दंखायो आरो जाय हौवाया गोसो थोदों बेहाबो हिनजावबो दंखायो आरो गथ'बो सानै दंखायो। एखे कन्डिशन एखे जाथाय जुदि बेफोरखौनो जुदि खेबनै खेबथाम जुदि मावोब्ला बेखौहाय मा बेबस्था लानाय जायो? ना बियो गोरोन्थि नङा ना बियो गोरोन्थि नंगौ? हौवाया जुदि हिनजाव थाखानानैब्लाबो गथ' गथाय थाखानानैब्लाबो जुदि बियो सोरजोंबा जुदि प्रेम लीला जुदि जायोब्ला बा बेयो जुदि फन जुदि बेलेग हिनजावजों जुदि रायलायबाय थायोब्ला SMS जुदि गेलेबाय थायोब्ला होमबा बेनि हिनजावा माबायदि मोनगोन गोसोआव बेखौबो एसे साननो सोलों, नङा होमबा? जुदि गमामायैनो जुदि हिनजावा खेबसेखौ सहायबाय खेबनैखौ जुदि जाबावोब्ला जुदि सहायनो हायैयाव जुदि गमामायैनो जुदि बेबो गारनानै गावखौ गारनानै जुदि बेबो जुदि बेलेग जुदि बेबस्था जुदि लायोब्ला होमबा मा जागोन बे? नंगौना नङा? बेबोथ' बिराद अलरेडि खेबसे गोरोन्थि मावखांबाय आरो जुदि खेबसे जुदि गोरोन्थि मावबावोब्ला बेफोरबायदि मानसिखौ मा माने बेबस्था लानांगौ? सिगाङाव जुदि गोरोन्थि मावखाबावबायब्ला आरो जुदि दाबो सेम जुदि बेफोरबायदिनो जुदि गोरोन्थि जुदि मावनो जुदि नागिरदोंब्ला जायहा खामानि बेफोरबायदि माने गोरोन्थि मावनो नागिरग्रा बिथाङा बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव था, नङाबा निस्सय माने नोंथांखौहाय बा नोंखौहाय खैफोदा नोंनावहाय फैगासिनो दं आरोखि। खैफोदा फैनो बिरनानै जेब्ला थांगोन बे थाबायनानै। गुड मर्निं बयनिसिमबो। गोजोन फुंबिलिनि आंनि अननाय आरो सिबिनाय नोंथांमोननो गिबि गिबियावनो आङो जासिहरबाय बयनिसिमबो। आङो दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों, बेनो बे भिडिअ'आनो जाहैबाय एसे माने आं बेलेग टाइपनि भिडिअ आं बुंनो नागिरदों दे बेयावहाय माने प्रेम लीलानि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों। दायो माने जोंनावहाय प्रेम लीला बांसिन जों नुनो मोनो। सोरबा माने गथ' सानै गोनां बा सोरनाबा गथ' सासे गोनां बा सोरनाबा गथ' साथाम गोनां। माने सेंग्रा सिख्लाफोरनियाथ' एसे आलादा जायो, नङा होमबा? माने गावहानो गथ' दंखायो, हौवा दंखायो, आरोबाव माने गुबुन हौवाखौ गोसो थोनाय आरो गुबुन हिनजावजोंहाय गोसो थोलायनाय। मा जाखो बे? आङो नैबेखौसो बुंनो नागिरदों। नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव आंनो लिरनानै हरबानो जाबाय। बे माने रं ना राइट, गोरोन्थि ना गोरोन्थि नङा बे? जाय सासे हौवाया गावहानो सानै गथ' दंखायो, अलरेडि गावनावबो हिनजाव दंखायो, ओमफ्राय जाय हिनजावा गावनाव सासे गथ' दंखायो आरो गावहाबो हौवा दंखायो, होमबा बिसोरो ओमफ्राय आरो बिसोर सानैजोंहाय बोरैजाय मोजां मोनलायथावो, नङा होमबा? आरो दायो आयेनाव बुंदों हिनजाव गोनांखाया आरोबाव जेनेबा सोरखौबा गोसो थोनो मोना बा आरो हिनजाव लानो मोना, आरो हौवा गोनांखायाबो सोरबा हिनजावखौ लानो मोना बा गोसोथोनो मोना। बेयाव माने गभर्नमेन्टआ मोनसे गोख्रों मोनसे आयेन बानायनानै होखाबाय अलरेडि। बिथांमोना जुदि गमामायैनो हिनजाव सासे गोनाङा जुदि गुबुन हिनजाव सासे जुदि लाबोयोब्ला बिथांमोना निस्सय माने आयेननि बेरेखा जायो। बेखौहाय माने जों गासैबो ससियेल मिडियायाव मोनखाजोब्बाय, नङा होमबा? थेवब्लाबो जे जोंनि माखासे मानसिफोरा ना बेफोरखौहाय माने ससियेल मिडियाखौ नायो ना नाया ना ओरैनो भुवा बायदि सानो, थेवब्लाबो माने गावसिनि माने न'खरखौहाय बोरैजाय मोजां लामाजों दैदेनलांनांगौ, गथ' गथायखौ बोरैहाय मोजां लामाजोंहाय जोङो मोजां गथ' खालामलांनांगौ, गुनि गियानि सोलोंथाइ गोनां जोङो खालामलांनांगौ, बिनि सायाव नोजोर बोआलासिनो गावफ्रासो माने सोरनिबा हिनजावखौ गोसो थोनाय बा हराव रायलायखुमानाय, मेसेज गेलेखुमानाय, बेफोरबायदि माने जोंनि नैबे दा आंनि गामि खाथियावनो दायो अलरेडि सोलिबाय दं आरोखि। माबोरै होनना बुंबा, जाय मानसिया खेबसे जुदि गोरोन्थि मावो बिनि थाखाय निमाहा होनो हायो, नंगौना नङा? रायजोफ्रा कमेन्ट बक्सआव आंनो लिरना हरबानो जाबाय। आरो जुदि बियो एखे खामानिखौनो जुदि मावबावोब्ला बेखौहाय मा बेबस्था लानाय जायो? नोंथांमोनहा आंनो कमेन्ट बक्सआव लिरना हर। मानो होनना बुंबा जाय मानसिया माने दायो प्रेम लीला जायखौ गोसो थोदों बे जाहैबाय माने बेहाबो हौवा दंखायो आरो जाय हौवाया गोसो थोदों बेहाबो हिनजावबो दंखायो आरो गथ'बो सानै दंखायो। एखे कन्डिशन एखे जाथाय जुदि बेफोरखौनो जुदि खेबनै खेबथाम जुदि मावोब्ला बेखौहाय मा बेबस्था लानाय जायो? ना बियो गोरोन्थि नङा
ना बे गोरोन्थि नंगौ नोंथांमोनहा भिडिअखौ जुदि नुयोब्ला नोंथांमोनहा नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोनहा मा बुंनो सानो आरो मा सोरनिया गोरोन्थि आरो सोरना गोरोन्थि जायाखै नोंथांमोनहा कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय माने मा जाहैबाय बेयो जोंनि नैबे दायो सोलिबाय थानाय जोंनि माखासे समाजारि जेंना बेयो खिन्थु बबे गामियाव मा जादों जायाखै आं बुंनो थाङा आरो नैबेसो मोनसे खोथाया बिराद माने इम्परटेन्ट बा माने साननांगौ लागाया आरो बे माने गावनि न'खरखौहाय गावनि गथ'नि थाखाय गावनि हिन्जावनि थाखाय मोजाङै जाथों मोजाङै गथ'आ लेखा फरायनांगौ मोजाङै आं हिन्जावखौ जाहोनांगौ आं न'खरखौ मोजां खालामनांगौ होननानै हौवाया बिदेशआव खामानि मावनो थाङो जा थाइसे थाइनै मोनो बेखौबो बिसोर मा जायो मास मोनैनि सिगां दरमा मोनैनि सिगांनो हौवानाव फन खालामबाय थायो फैसाया मोननो जादोंना जायाखै फैसा हरदो सोलिनो हायाखै मानो हायाखै नङा होमबा बिनि बेलायावहाय नंगौ हौवायाथ' जेनेबा गावनि हिन्जावनि थाखायनो थांखादोंना थेवब्लाबो बैसोर मा जाहैबाय गावनि हौवा थासेयावबो बिसोरो गुबुनजोंहाय माने लिलिमाय खालामो जेरैहाय माने फन रायलायो फनाव माने बेस्थ' खिन्थु गावनि हौवाया जे गावखौ गारनानै जे गावनि गथ' गथायनि थाखाय बा गावनि थाखाय जे बेयाव इमान गोजान जायगायावहाय बन्दबस्त खालामहैदों बा खामानि मावहैदों बेखौ बुजियालासिनो बिसोर मा जाहैबाय मालायनि हिन्जाव थाखानाय गथ' गथाय गोनांखा हौवाफोरजोंसो बिसोरबो लाइन मारियो सेंग्रा सिख्लाबा बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया नङा होमबा मोजां मोनलाय बास हाबा जालाय बिसोरनि खोथा बै जेनेबा जेला माने समा जायो मेचुरिटि जायो अब्ला बिथांमोनहा मोजां मोनलायो ना मा जालायो बिसोरनि खोथा गथ' थाखानाय हौवा थाखानाय बेफोर जुदि मोजां मोनलायनाय जुदि दासो जुदि प्रेम जुदि लीला जालायोब्ला मा जागोन बे साननो सोलोंदोब्रा एसे मानसिफ्रा गावनि माखासे मोखांखौ सेहेराखौनो जुदि बिथांमोनहा सानाखै नामा आजिखालि जे माने ससियेल मिडियानि जुग सासे जे सानै गथ'नि बिफाया जे सासे गथ' गोनांखा हिन्जावखौ जुदि मोजां मोनलायो होननानै जुदि बिथांमोननि जुदि सेहेराया जुदि नै बेफोरबायदि मबाइलाव जुदि स्रा ओरै जुदि फैयोब्ला अब्ला मा मोनगोन आरो आं बेयाव मोनसे खोथा बुङो हौवाया जुदि हिन्जाव थाखानायनिब्लाबो गथ' गथाय थाखानायनिब्लाबो जुदि बियो सोरजोंबा जुदि प्रेम लीला जुदि जायोब्ला बा बेयो जुदि फन जुदि बेलेग हिन्जावजों जुदि रायलायबाय थायोब्ला SMS जुदि गेलेबाय थायोब्ला होमबा बेनि हिन्जावा माबायदि मोनगोन गोसोआव बेखौबो एसे साननो सोलों नङा होमबा जुदि गमामायैनो जुदि हिन्जावा खेबसेखौ सहायबाय खेबनैखौ जुदि जाबावोब्ला जुदि सहायनो हायैयाव जुदि गमामायैनो जुदि बेबो गारनानै गावखौ गारनानै जुदि बेबो जुदि बेलेग जुदि बेबस्था जुदि लायोब्ला होमबा मा जागोन बे नंगौना नङा बेबोथ' बिराद साननांगौ बाथ्रा खिन्थु माने मा जाहैबाय हौवा हिसाबै बियो रिसपन्सिबल लानांगौमोन न'खरखौ बा गावनि न'खरखौहाय टटेलि बियो गासैखौबो रिसपन्स लानांगौमोन नङा होमबा बे माने बेखौ लायालासिनो माने गुतैबो गारनानै हिन्जावनोसो जाबसिनजोबनानै होबाय जुदि गमामायैनो हौवाया जुदि खेबसे गोरोन्थि मावबाय खेबसेखौ जुदि हिन्जावाबो निमाहा होबाय आरो जुदि खेबसे मावबावोब्ला होमबा बेखौ हिन्जावा मा डिसिसन लानांगौ बेखौ नोंथांमोनहाबो एसे आंनो जुदि भिडिअखौ मोनोब्ला खिन्थाहरबानो जाबाय आरो जुदि बिदि मावबावोब्ला जोंबो मा डिसिसन लानाया गाहाम जागोन नंगौना नङा आंनो बेखौहाय नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोना मेसेजाव लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय अलरेडि खेबसे गोरोन्थि मावखांबाय आरो जुदि खेबसे जुदि गोरोन्थि मावबावोब्ला बेफोरबायदि मानसिखौ मा माने बेबस्था लानांगौ बेखौहाय नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय ओंखायनो आङो नैबे भिडिअखौ लानाया बेफोराव माने गोसो होनाङा गावहानो जाबायदि माने जाबायदि मोजां संसारखा आरो बे संसारनिख्रुइ जाबायदि माने समायना संसार माने जेनिबो खामि गैया जेनिबो प्रब्लेम गैया ना थाखानि प्रब्लेम ना माने गथ' गथायनि प्रब्लेम जुदि बुंनो हागौमोन जेनेबा आंनाव नांगौ बायदि गैया अब्ला आं माने माबा मोनसे साननो हागौमोन जुदि अलरेडि गासिबो दंखाजोबो होमबा बिथांजोमोनहा मानो बैफोरबायदि जेनेबा आरोबाव गोदान गोसो थोलायनांगौ जाखो ना बिथांमोना गावनि न'खरखौसो दंस' खालामनो नागिरदों ना बले गावनि बिदा बिनानाव बा गावनि माखासे जाथिनि बाय बाहागिखौसो बिथांमोनहा मान सन्मानखौ जानो नागिरखो ना बले हारिखौसो बिथांमोना नाम फाननो नागिरखो आं बेखौ माने बुजिनानै मोनाखै आंनिबाथ' निस्सय
इमानखिनि सासे जुदि सानैनि जुदि बिमा बिफा जाखालायनाय मानसिफोरा बेखौ जुदि दासिमबो जुदि नोजोर बोआखैब्ला निस्सय बिथांमोनहा सानसे समावहाय गावखौबो गाव माने नाम फानगोन लोगोसे गावनि बाय बाहागि बिदा फंबाय बा बिब' बिनानाव फोरखौबो निस्सय माने बिथांमोनहा नाम फाननाय बा बदनाम खालामनायाव थांगासिनो आरोखि। ओंखायनो आङो खावलायदों जाहाथे जायफोरा दिनैसिम नैबेबायदि लेभेलाव दङ बिथांमोनहा बेनिफ्राय गोजानाव था। रावबो माने मालायखौहाय सा ससेयाव गावहा जे एथ' मोजां न'खर संसार थाखानानै जे गुबुनखौ मोजां मोनलानै जे आरोबाव फिन माने बेलेगखौ गोसोथोनानै हाबा लानानै जे आं जे गुबुन आरोबाव एकदम गोदान संसार जागोन बे माब्लाबाबो गनायथाव नङा आरो जाथावथावबो नंखाया। आरो बेखौ गभर्नमेन्टआबो एलाउ होखायाखै। जुदि बाराद्राय हिनजावखौ जुदि टर्चार जुदि खालामबाय थायोब्ला जुदि केस जुदि होनानै होयोब्ला बिथाङा माने दायनिगिरि जागोन आरो बिथाङा हयथ'बा बेसेबांबा मास बा बोसोर जेलबो जानांनो हागौ। बेखौहाय मिथिनानै लानाया गाहाम आरोखि। ओंखायनो आङो खावलायबाय जायफ्रा नैबे आंनि भिडिअखौ नुदों नोंथांमोनहा जुदि नोंबो जुदि बेबायदिबा एसे साबधान जादो। आरोबाव जुदि सिगाङाव जुदि गोरोन्थि मावखाबावबायब्ला आरो जुदि दाबो सेम जुदि बेफोरबायदिनो जुदि गोरोन्थि जुदि मावनो जुदि नागिरदोंब्ला जायहा खामानि बेफोरबायदि माने गोरोन्थि मावनो नागिरग्रा बिथाङा बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव था। नङाबा निस्सय माने नोंथांखौहाय बा नोंखौहाय खैफोदा नोंनावहाय फैगासिनो दं आरोखि। खैफोदा फैनो बिरनानै जेब्ला थांगोन बे थाबायनानै बे मालाबाबो जोबनानै थांनाय नङा। नों जुदि माबा मोनसे जुदि जिउआव गोरोन्थि मावबायब्ला थैजासिम नों माने गोमोरना थांगोन थेवब्लाबो नोंनि नामा रोखा माने रायखांजाबाय थागोन। जेरैहाय नै दैमाया दा बेजों फैयो। जुदि मोनसे समाव जुदि बेलेगजों जुदि थांब्लाबो बे दैमा थांनायनि बोहैनायनि रेगाया माब्लाबाबो जोबनानै थांनाय नङा। आं बेखौनो खावलायबाय जायफ्रा जुदि दासिमबो गावनि हौवा थासेयावबो गावनि हिनजाव थासेयावबो जुदि गुबुन हिनजावजों जुदि लाइन मारिदों बा दिनैसिम माने बेफोरबायदि फन रायलायनाय मेसेज गेलेलायबाय दङ बिथांमोनहा दिनैनिफ्रायनो गोजानाव थादो। गावनि न'खरखौहाय बोरैहाय मोजाङै सोलिलांनो हागोन बा बोरैहाय मोजाङै दैदेनलांनो हागोन गावनि गथ'फोरखौहाय बोरैहाय मोजां लामाजों लांनो हागोन बेफोराव गोसो हो। नाबां जाबां बैफोराव ओरैनो टाइम पास खालामनानै गावनि नामखौ बा गावनि जाथिखौ बरनाम खालामनो दासान आरो बेफोरनि लाइनाव माब्लाबाबो आगान दासुर। जा होबाय खेबसे खेबनै जेनेबा थांबाय निमाहा होबाय आरो जुदि खेबसे बेफोरबायदि जुदि जाबावोब्ला बैफोरबायदि मानसिखौहाय रावबो निमाहा होनाय नङा, रावबो खेमाहा होनाय नङा। नोंनि बिदायानो जा, नोंनि फंबायानो जा, नोंनि बिब'आनो जा, नोंनि जिमानखिनि बाय बाहागि दङ नोंनि फारसे रावबो गसंनानै बुंनो थाखाय रावबो राजि जानाय नङा। मानो होनना बुङोब्ला नोङो सिगाङावबो बेफोरबायदि गोरोन्थि खामानि मावखांखाबाय। बे बेलायावहाय नोंखौहाय नोंनि जानानै रावबो बुंनो थाखाय बा नोंनि जानानै रावबो गसंथानो थाखाय नोंहा बै समावहाय रावखौबो नों मोननाय नङा नागिरनानै। आं बेखौनो बुंबाय आरोखि। नोंथांमोना जुदि माबायदि सानो जुदि भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोनोब्ला नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे बैफोरबायदि दुसित्र माने दुस्थिखारि हिनजावफ्रा बा हौवाफ्रा मोनहैयो। जाहाथे जुदि बे भिडिअखौ मोननायजों लोगोसे एसेबाबो बिथांमोननि नैबे माइन्डआव नाङो। आं बेखौनो नैबे भिडिअखौ नोंथांमोननो बानायनानै होबाय दे। ओंखायनो आङो गिबियावनो जोबनायाव आङो भिडिअखौ दोनथ'बाय। ओंखायनो आङो बुंबाय जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोनोब्ला शेयार खालामना हो जाहाथे जायफोरा बेफोरबायदि माने दा सोलिबाय दङ प्रेम लीला हौवा थाखानानैबो हिनजाव थाखानानैबो गथ' गथाय थाखानानैबो गुबुनजों आरोबाव माने प्रेम लीला खालामबाय दङ बिथांमोना जाहाथे भिडिअखौ मोननानै एसे माबायदि मोनो बिथांमोना माने मोननानै मा सानो जुदि नोंथांमोना जुदि मोनोब्ला कमेन्ट बक्सआव लिरनानै हरनो दाबाव। आं बेखौनो खावलायबाय। होमबा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। अके आरो बाय।